सोनाफोरा जवाबलाय टिउसनार नामगौ फेनखौ सबरबावबाय सय माजियाव फगबाननाय महरलान सोनाफोर दामुगाय इनफाय ब्लाउसखौ प्राइस जोबो साइलांबो जाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो बेनिफ्राय रिकुवेस्ट खालामोन सोरबाफोर गोदान बावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय मैया मोनसे कमेन्ट फैदों जा मिनिनो ओंखारखादों आङो मेगना एसे गिदिरबा साबसिन नुबावगौमोन होननानै आंखौसो बुंगोन नानिखौसो बुंगोनथाय बिमा फिसा सानदा मेगना फिसा फिसाखा नालाय ओंखायनो बुंदों खोमा आरोना बाट मा खालामनो हौवायानो दानानै हरखानाय मेगन फिसा माबा फिसा मुस्कुल लान्दां आलो दैला इसोरनि दानसै आरोना बेफोरो थ' नायलांबाय होदो बिदिब्ला आं दिन ब्लगसाव नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो ओमफ्राय खनसेनो दुखां लोखांसो नोंथांमोन खाथियाव हाजिर जादों आरोना आङो बेनिफ्राय मा होनना बुंबावनो आरोना आंसो दसेनावनो फुङो ना आंनि गस्लायासो सेबलाङाथाय आं हमनोनो हाला आरोना गानजेननाय समाव बायनानै लाबोनाय समाव एसे हलं गलं जायो ओमफ्राय दसेसो उनाव गानबाथाय थोन थोन आरोना नैबेफोराव थिगैनो दङ बाट नैबे आखाइनि बडियादि मा जायोथाय बिराद मेजेम जाबाय खोमा गदे आङो 10 सप्तासेफ्रावनो एसे एसे फुंगासिनो दं खोमा आरोना आरोबाव गस्लानि थोन थोनखौ नायनानैथ' बिदिसो मोनबाय आङो खमला सिंसिनाय सुनाफोर मा जाबावगोनहाय ओमफ्राय बिदिखौ नुनानै आरोना आंनिनो सोरबा सोरबा आवगोलफ्राव सिनायनायफोर जानो हागौ क्लास 10फोर जानो हागौ जानायखौ खमायदो बिमा होनहरलाय लांबाय आरोना आरो नायगिरिफ्राबो आंखौ बुंबायानो जानायखौ खमायदो आरि होननानैहाय थ' आं बुंनो सानो एथ' हेभिथ' सानफ्रामबो जाया ओमफ्राय जाखिनि एसे जायो बेजोंनो बुजानो हायो नालाय नै बेनो आंना गाज्रि आरोना जानो होननानै जादों नालाय ओंखायनो जागासिनो दङ बाट आङो डिसाइड खालामबाय एकदम माने जानायखौ चेन्ज खालामजोबसै होननानै आरोना ओमफ्राय एक्सारसाइसखौथ' आं खालामनो मोननाया एकदम बुहुत कठिननि खोथा मानो होनबा फिसाजोआ दासिमबो आंना बाथाबो बिमाजोंहाय बियो जुदि बिमानि जानायखौ गाराबा आङो जेबो खालामनो हाया आरोना फुङाव आङो एखमबा सिखारो एलार्म होनानै दोनो आङो 4:30 सिखारनानै आं एसे बाब्राबसै आधा घन्टासो होननानै आरोना ओमफ्राय हनै सिखारनायनि खिथु मोनावनो फायखानानिफ्राय फैखांबानो जानो बुबु जानो ओरैबायदि अयथासार आरोना गोसोआनो माने बायफ्लेजोबो आंना ओमफ्राय एक्सारसाइसबो खालामनो मोनो नालाय जानायखौबो आङो माने एकदम माने जाब्रा जाब्थायनो सोलागासिनो दं आरोना बेयावनो आंनि हालदा बिदि जागासिनो दङ माने आं सान्दों खेमसेनो एक्सारसाइस आरो डाइटिंखौ फल' खालामोबा खमायनो इसिबां टाइम नाङा खमायहोखांनायखाय बे खोथाखौ आं दुगा बुंनो हायो खिन्थु दानि बेलायाव आङो मालादि बे बुस्थुखौ खालामनो मोनगोन आं गेरेन्थि गैया आरोना बाट होमबाबो आङो सानबाय एक्सारसाइसखौ खालामनो मोनोबा खालामसै टाइम टेबोलजों खुनु खोथा गैला ओमफ्राय दा खालामनो मोनाबाबो आं जानायखौ एसे माने फल' खालामसै चेन्ज खालामसै सानदों आरोना ओमफ्राय उनाव आरो सानफिनो आयै माने ओंख्रै गोथां फ्रेस बुस्थुथ' जानांगोन ना जेलानाखि डाइटिं सुरु खालामो बेखौ रोगाबाय थानांगौआनो आंनि थाखाय बिराद कठिन आरोना नानिखौ लानानैहाय ओमफ्राय आरो बे जि गरमावहाय बेनिफ्रायनो मा जायो गिदिं गिदा ओइ बास्केटाव थाखानाय आलुआ बेनो जायो आरोना आंना बेयावनो माने अभार जालांबाय आं आंखौना मा सिखा मानो नांगौ सिखाखौलाय नो न'आव थांबाय आं फिसायाबो थां आदानो थिबाय थां आं माबार माबार खामानि मावनो आरोना थेवब्लाबो बिनि गेजेरावनोबाबो आं एकदम गोसोखौ एसे दाद खालामबायमोन मालायफोरा मालाय पातला जाखांनायनि उनावसो खिथायो आंना माने साननायखौनो फोरमायखानाय जाबाय आरोना माने आं एकदम गोसोखौ एसे गोरा खालामबायमोन जे आंबो फल' खालामनोसै एसेयैनो बिदि सानबायमोन आरोना आरो मा होननानै बुङोबा मोदोम खमायनोबा बा अजन खमायनोबा नैबे गरम बोथोरानो बेस्ट टाइम आरोना गोलोमदैजों लोगोसे आरो नों एक्सारसाइस खालामनो हायोबा डाइटखौ फल' खालामनो हायोबाथाय इजिलियैनो माने खमायो आरोना खिन्थु नैबे सुरु खालामजेननायानो एसे माने खस्थ' आरोना आरो जुदि मिलायोबा डाइट खालामनायफ्रा जानाय लोंनायफ्रा चेन्ज खालामनायफ्रा मिलायोबा बारा खस्थ' नङा बेखौ आं फुराफुरि मिन्थिबाय आरोना 7-8 केजि अजन खमायखांनायखि आं बे बाथ्राखौ बुंनो हायो गोरायैनो बाट दा बेफोरबायदि बाथ्राया आंनाव समाया मानो होनबा आं गावनो गाव फल' खालामनो रोङाखिसै दांखोलोर जानानै थाबाय आरोना टाइमजों लोगोसे मालादि मोदोमा इसिबां बारायलांखो बै फाथ्लानिफ्राय हमनोनो हायाखै आरोना दा मिन्थिबाय दा आन्दाज मोनथारबाय आङो एकदम दा सानफ्रामबो आन्दाज मोनो सानफ्रामबो टेनसन जायो आरोना आङो
सबसे फार्स्टआवनो सनापारा आङो सिनिखौ गारनो सानदों सोरबा सोरबा आगैमोनाबो आंखौ कमेन्ट खालामनानै बुंहरदों सिनि साहा लोंबाय थानायखौ होननानै आब' सिनिखौनो खम खालाम सुगार फ्रि सिनिखौ लों होननानैहाय थ' आङो सुगार फ्रिबो नांला जेबो नांला आङो गोदैखौनो गारथारनो होननानै सानग्रोबाय आरोना मानो होनबा गोदैयानो सबसे गाज्रि एकदम जमायनानै लाखिग्राया बेनो बेनिफ्राय नंगौ बैसो जाबासो सुगारफोरनि नाख्रेबनायखौ मोनथियो दा पात्ता मोनथ'वाखै आङो एसे गोरा नालाय मानसिया जेब्ला एसे गेग्रेबगोनसै आरोना ओंखायनो सिनिखौ गारनो सानथारबाय आङो एकदम आरो मालाय खायफाया ओरैबायदि दङ हाजार जाबाबो हाजार गोदै गोबाब जाबाबो मालाय फुंनो रोङा आरोना थ' दा आंनि बाथ्राया जाहैबाय मा जों बायदि फुंग्रा मानसिनि थाखाय आरोना आं बायदि फुंग्रा मानसिफोरनि थाखाय नैबे प्रब्लेम बिराद गाज्रि गथ' गथायनि खालाय दैफोन जानायजों लोगोसे गथ' गथायजों लोगोसे बाव गोमालांनाय जाहैथारो आरोना मालाबाथ' नोङो आलु बाथोनजों बुदां जाबाय जाखांनाय लोगो लोगो फिसाजोआ बिसिनायाव लेंबाय थाहैदोलाय होनबा बबे बुस्थुआ हजम जागोन बियो नोङो मेजेम जानानै थायाबा आंनि बेलायाव बेबायदि जाथारो आरोना मालाबा अमा बेदरजों बुदां जाबाय लगे लगे बिसिनायाव थाहैनांबाय होनबा साननानै नायदो बुवाबा आरो माथो जानो जों बायदि बुग्राया आरोना ओंखायनो माने बेखिनिखौ सानबाय जे खमायनो हायाबाबो माने बारायबावनो होथ'ला बेखिनियाव लाखिथ'नोसै होननानै सानबाय आरोना खमायाथ' खमायखानांगौ नोङाब्ला सनाफोर जाय जाय नोंखौ आब' होनो ना बिसोरबो नोंखौ मादै आयं आबैसो होनलायसिगोन आरोना जेरै दाख्लै आदा जेम्सखौ आदा जेम्स होननायनि दाय जादों थ' बावैसोनो आदा जेम्सनि बिमानि क्लास फ्रेन्डसो होनना बुंजासिगोन आरोना आङो ओमफ्राय खोथाफ्रा जा गिदिर आरोना ओमफ्राय नायदो आदारा आं सानदों माने बेनो लास्ट आरोना आं बेनिफ्राय एकदम गारथ'थारनोसै सानबाय एकदम फिसालाया लानानै फैबाय आरोना मा होननानै बुंबावनो बेबो एकदम खरमथलायाव लानानै फैथारदों गथ'आ साइकेलजोंनो आंनो बुंखादों आरोना लास्ट जागोन होननानै सानदेयाव जागोन होननानै दाखालिथ' जायाखिसै नालाय मोनाखिसै नागिरबाबो गाव ओमफ्राय नै दा आरोना बेखौ आङो लास्ट सानबाय फिसालाया फवासे लानानै फैबाय आरोना संनोसै आं दिनै गोसो होसारनानै जानोसैबो गोसो होसारनानै आरो ओमफ्राय एसे दालियाथ' संखाथारनांगौ जोंहा दालि जागिरि दङ नालाय बेनिफ्राय बे अमा बेदरखौ माजों संगोन होनोबा आङो सोरबाफोर नै बेहाय आंहा नै बिराद गोबाव जाबायना बेजों जायो आरोना आगैमोनाबो आब'मोनाबो नोंथांमोना सोरबा बुंहरो दामानि बुजियाखै ना मा होनो दामानि बुंथाराखै एसे सिगाङाव सोंबाय थादोंमोन नोंमारगौ बिराद गोबाव जामारबाय आङो जायो आरोना थ' दिनै हेभि आलुबो दरनैसो होगोन अमा बेदर बुरे एकदम हेभि जागोन आरोना आङो नै बरियाखा आंनि खायद'खौ जानानै आङो सिरि थाथ'नोसै आरोना ओमफ्राय आरो रेडि दालि मोननाय लोगो लोगो ओंखामखौबो जाननानै लाखाबाय आङो उदैयाबो जा अरबाय फुङाव लाल साहजों बिस्कुटल' जानायखाय ओरैबायदि रेडि अ माइ गड नुबानो नायलाय माबायदि नुखायो अमा लाभार्सफोरनि थाखाय अमा होनबाथाय ओमफ्राय बै आमोलाव जानाय आइसक्रिमा साहाथ' लोंजायासै खिन्थु नै पासफुरन आरि सोनानै दोनबाय आङो एसेनो मोजांथार बरियानो गारनायाव गैया होननायसो आरोना बेफोरावबो दंजोबो माबा माबि मस्ला आरोना नै होसननानै लाबायबो ओमफ्राय मा होनो आङो फवासे लाबो होन्दोंमोन दे फिसालाया पात्ता मोनाखै बियो 150नि लाबोदों होनना बुंदों आरोना 500 थाखाबाथ' 150बाथ' फवासेयानो जाबाय दा बेदरखौ नायनानै हमनो हायासै आङो दा फवासेनि एसे बारासो दङ ना माथाय जायखिजाया 150 थाखानि लाबोदों फिसालाया आगोलावथ' 100 थाखा फवामोन जेनेबा ओमफ्राय आंबो लायैया एसे गोबाव जाबायना बावलायलांबाय दा 500आवनो दङ ना 400आव फैफिनखो 150नि होनना बुंदों फिसालानि दा माथो बुजिबावनो बेखौ एसे खोबहाब एवथ'नोसै बाबा हेलौ ए भगबान दुगैहैदो मा रोखोमनि खालामनानै दोनजोबखोनै आयौ भगबान आं न' सिबखांनानै सुखांथारनायसोमोन नै गैला बाजार जाखांनानै जोबनानैबो बेबायदि दाखोर जाया खोमा बाजार थिलियाव आंनि रुमाव जायो जेरैबायदि नायदो मा नांनायनि आयौ थैबाय ओइ नानि बे मानो एफा लेथ्रा जाजोबखो इफोरो हा सोर खालामनाय नों आं बावसोनो दादागिरि बावसो थैस आलुआबो समानबासो माने नोजोर गोलैयो आरोना आंना ओमफ्राय बानलु गुन्दै होनोसै बानलु हानानै होफैयाखै आङो ज्रोम जानोसै बरिया
बुद हरथ'वाखै र' एसे उनाव बुदखौ हरनोसै एसे उनाव माने हरनोसैयानो अमा बेदरखाय दिनै बियो आसिबार फैगोन आंनि फिसालाया आबा बे लास्ट दे आबा दे बेनिफ्राय आरो जों गोबाव सम जाथ'ला मिथिबाय बाहाय बारा गाज्रि साइकेल खालामफैबाय थानाङा आंनि सेराव मिथिबाय मालाबा माने बहुत गोबाव थाथ'गोन बिसिबां गोबाव थागोन मिथिया खिन्थु थागोन आरो ना 1 मान्थानो साननानै लादो थां दुगैसै मा थां बुद होनानै आरो समायफ्लेबावबायसो आरोना नै एसे एवनानै दै होनोसै खोबनानै दोनसै ओमफ्राय लेटार पेटार फोसाबनोसै आङो मोनथोंसै आरामसे फाइनाल लुक्स मोनबाय माने फुरा दै होनानै गोदौ होनानै फोमोनबाय आङो जारौ मारौनै खाजासो आरोना लोगोसेनो साफा खालामस्रांजोब्बाय दै गुसु लायनानै ओंखाम जानोसै आरोना नै जाबाय वाव ओमफ्राय बुद गरसेल' साखिनायदों आङो बेयावनो संख्रि एसे नांबावगौमोन नालाय हरबाय बेदरखौ साखिनायथ'वाखै आरोना र' एबार ओमफ्राय दै गुसु लायखांनानै दै गुसु गिलासे गुलोंनानै नै दसे साखिनायसै सानबाय आरोना आरो संनायखौ साज्रांबाबोथ' देखायबाय नालाय जानायखौबो एसे देखायनाय नियम दंखायो आंनाथ' ओमफ्राय नै बिराद गोथाव आरोना माने बुदाबो हप्पासे होबाबो माने आं आंगाया आरोना दा जानो हायाबा मोनायावबो जागोन बिदिसो बेदरा थायाबाबो जायो बुद थाबाबो जायो होनलायनाय ओरैबादि मजा बेदराबो मोजांखौनो दानना हरदों मिन्थिखायो बिसोरो गाव जाय जायगायाव लायदों बेयाव मिन्थिखायो आरोना एसे मोदोमहां मेजेमहां नांगौ होननानैहाय माने बाबुखौ मोदोम जायो होननानै मिथिगौ बिमाखौ एसे मेजेम जायो होननानै मिथिखागौ आरोना बे आदामोनहाबो ओमफ्राय सोनाफोर लास्टथ' होनदों आङो दा बेसे गोबाव लास्ट जायो जाथ'ला होननानै साननानै थाथारबायमोन गोसोआवलाय ओंखायनो जि गोबाव अफ्ले मजा लानानै जानोसै आरोना आरो जोङो बेदर ओंखाम जायखिजाया जाग्राखौनो बिराद अफ्लेनानै जानांगौ खिन्थु जों जायाना आंथ' माने अफ्लेगौ माने माखौबा स्वादखौनो जोबनायसो मोनो ओंखायनो अस्लान मनलाङोसो आरोना ओरैबादि फालथुगा जानाया आंना दा ओमफ्राय आङो ब्लग्सखौबो दोनथ'नोसै बेजोंनो लोगोसे जानायखौथ' आं देखायनो हाखाया नोंथांमोनहा मिन्थिखागौ जों जाब्रासो जाखायो सेलाय बेलायनो थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायना लांबाय माखासे गोसोनो साननाय माखासे संनानै देखायनाय जाबाय ब्लग्सआनो गाज्रिफोर मोनदोंबा निमाहा होदो आरोना स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय ओमफ्राय आं फिसाजोनि थाखाय भइस होनांबाय रायलाय भिडिअ'खौ बानायनो सानदोंमोन नाथाय बियो खेंखायबाय थादों आरो नानिया माथो होनबावनो सानसुबो जाहैबाय नालाय उदैफ्राबो अरबाय खोमा बेबो थ' थुमनानै लागोनसै जोङो थेंक इउ स' माच